Hello लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो नै फुंनि ओंखाम जानो नागिरदों मटरखौ आङो रुनानै जि मोजां एवना लाबाय आरोना गुरै गुरै जाबाय मैयानो सोमनायमोन आं इखौ गुरै जाथारबाबोसो मोजां मोनो आं जानो मटरखौ ओमफ्राय रुनानै एवफिनबाय आरोना आङो सामब्राम बानलु होनानै जि गोथाव जाखादों ओमफ्राय बिथिंजा नै फान्थाव फिसा फ्राय एकदम फिसा फिसा फान्थावा इयो आरोना गोथावथार जायो फान्थाव फ्राय ओमफ्राय नै बिथिंजा थालिर मैखुन भाजा ओमफ्राय बिथिं नै दालि बिथिं हासबेन्डनोबो खुरखाबाय नै फुंनि जानोसै आरोना बेजोंनो जादो दालिखौ जागोन ना जाया जाबाय आं दासो संनाय नामा हरनि जानाङा होमबा इफोरो दासो संनाय गोजा फान्थाव फ्रायाबो दासो एवनाय मटराबो ओमफ्राय थालिर मैखुनाबो दासो ओमफ्राय दालिया हरनि जानांला दे फान्थावा जि गोथावखा फिसा फिसामोन ना लकेल जिबायदि ओंखाम उखैयोना लोगोफोर आंखौ दानिया सोरांस्लाबनो मोना ओमफ्राय साननैसो ओंखामखौनो गोसोखाङामोन ओमफ्राय दा सोरांस्लाबनो मोना ओरैबायदि ओंखाम उखैयोना माला मोनगोन जाखायो आङो दै सोमजाना जानो हाया सोमजागोन र' पनिर जानो लुगैदों लाबनाय कबि हागासिनो लोगोफोर नै फुंनि जाखांबाय ओमफ्राय दायो सानजौफुनि संनो थाखाय कबि हागासिनो आरोना आङो नै कबिखौ फ्राय एवनोसै ना कबि गोजानो मटर होफा एसे मटर होफानांगोन आलु होलायला ना कबिजों मटरजों एवनोसै आलु होलायलायला ओमफ्राय ओंख्रिखौ पनिर लाबनो होदोंमोन आं हासबेन्डखौ ओमफ्राय पनिरखौ दिनै जाथ'नांला होननानै लाबासै आरोना ओमफ्राय नासो लाबोदों दायो ओमफ्राय नाखौ आलुजोंनो एकदम दुन्दिया फरा होनानै मोदोमफ्रुनो संनोसै आरोना सानजौफुनि आं संनांगौल' आरोना जगारखौ हासबेन्डआ होजोबो माने सुनानै आरिनानै होजोबो साफानो ओमफ्राय आङो मात्र संनांगौल' आरोना मैगंखौ हानानै होनोसै हासबेन्डआ सुना होसिगोन इसिङाव थाना संनांगौल' आरोना मैगंखौ हाना होबानो बियो माने दा सुनानै पुरा जगार होजोबगोन आरोना दा नै कबि जानो लुगैनायखाय आङो कबिखौ एवनोसै बरियानो एकदम गोबाव जानो हायाखै आं लोगोफोर आयौ आङो 4 मान्थसो जाफ्रामदो आरोना आं जानो हायैया जाफ्रामदो नङा जादोआनो आङो ओमफ्राय जानो हानाया 5 मान्थनिफ्रायसो जादों आरोना लोगोफोर नै दासो आङो एसे एसे जानो हायो नङाबाथ' फुङाव ओंखाम जानानै सानसे जाखायामोन आङो जेबो माने बोरैबा मोनबाय थायोमोन गोबाल' मोनायाव जानो हायामोन आरो हरावबो माने ओंखाम जायामोन आरोना मालाबाल' जायोमोन ओमफ्राय बांसिनानो जायामोन आरोना ओमफ्राय दायो हरावबो जायो फुङावबो जायो सानजौफुआवबो जायो आरोना ओमफ्राय बांद्रायबो जानो हाया एसे आरोना ओमफ्राय खिन्थु उखैनाया बिराद आथुर आरोना जागोन दे थुन्दिया इमान होनाङाना भाजायावलाय बारा नाङाना भाजायावबो ओमफ्राय आरो ओंख्रियावबो आरो बाथोनबो देनो हानाय ना आङो नायनोसै ओंखायनो बासिबाय नै अबेबा मोनबाय दाखालिनो लाबोनाय ना लकेलमोन थुन्दिया जादे थालिर जानो होननाया नोङो जानो र' जाबाय खोमा ना नायनाय जागोन दे ओंख्रिनि भाजानि मोनायाव होनो नांगोन ना दालिफोराव माबा लाबो दायो जानो हराव मा खुसिया जादावनानै जायैया दायो माबायावनो थांनांगोन होनबालाय दुतायावनो थांनांगोन दुतासोआवनो थांनानै नेहैबाय था लकेल खुसिया जाय लाबोयो ओमफ्राय लाबो दामानो बाराथार ना बेखिनिखौ ओंख्रियाव होनांसिगोन दा सुनानै आं आखाइ सुनि र' दैयानो गैया इयाव आं दै लायनो मोनाखै अयाव दं दे गेदेराव दायो आङो जानोसै आपेल एसे जानोसै ओमफ्राय थालिरखौ थाइनै जानोसै जि गोदै थालिरा मैया हासबेन्ड लाबोनायमोन नों जानाय ना जायो जादो आं दहाय फुङावबो थाइनै जादों बायनायावनो जादों आंथ' दैयावनो दखानावनो थाइनैल' जानोसै आं आपेलखौ एसे सुना हरनाय जोंहा अननानै नोंसोर बेसे खोन्थाबाय थानो र' आंनो सुनि खावसेल' जागोन आं थाइसे मानि जानो हानाय नङा खावसेखौ दायो जानो हागोन आं थाइसे मानि जानो हाया दायो जागोन खावसेखौ जानो
लुगैबाथाय दायो बुदैसो जानो दे बुरजा नाङा गरनैल' जाबालाय मा जायो नाङा नाङा ओमफ्राय नै मैया लाबोनायमोन आरोना लोगोफोर हासबेन्डआ मम' आङो मैया मम' लाबोनो होनायाव मम' मोनैनि नै बेखौनो लाबोना फैदों आंनो बांद्राय गोदैद्रायबो नङा आरोना मिस्टि बायदियानो ओमफ्राय खिन्थु मिस्टिनिसाय एसे गोदैया खम बेखौ जाखांनानै संनोसै आं सानजौफुनि थालिदा फिसा फिसाबाबो जि गोदै आंनो एसे मानहर नों जाजोब नों मैया जाखायासैना आं जादों मैया बेखौ नोंनो दोनखादोंमोन आं एसे बुरजा नङा एसेल' दे सुदो माबार नै आलु कबि जाबाय दे ओइ माबाया दुन्दिया सुदो दुन्दिया कबि माने दैया बुंसै बन्द' खालामनांगोन नामा बन्द' खालामहैनोसै आं संबाय आलु संना लानोसै मोजाङै संख्रि हालदै हरबाय बारा हरना हालदै जाखाबाय ओंख्रिनिबो एसे खोबना होनोसै एकदम सिम्पोलैसो संगोन आं बानलु थाइनै हरबाय एवबाय आलुखौ मोजां ओमफ्राय नै बिथिंजायखौ एवहरनि र' मोनसे सुलायाव नादो नाखौ माबाग्रो आं गेसाजोबना होबा दिगदार जागोन ना जोबां जानानै दङ दहायथ' फुङाव जोब्बायानो होनना सानदोंमोन आं भाजा एवनायाव ओमफ्राय जोबासै ओंख्रिखौ मोननो होग्रोदो ओंख्रिखौ मोननो होग्रोनोसै ना एसे रायलायबानो मेंगुलायोहाय लोगोफोर सेरनांगौ नाया थोगोन दे दिनै साथामल' जोंहा ओंखाम ओंख्रि जानाया दै हरनोसै दै हरदो दायो बेखौ आलु रुइनो आन्था हरग्रोबाय आङो आलुखौ एकदम मोजाङै रुइहोनानै एफ्लेग्रोना लानोसै बिनि उनावसो दै हरनानै नाखौ हरगोन आं भाजाखौ एवनो लुगैगासिनो आं ओरैनो थानो बायो मोनसे सुलाथिं ओमफ्राय गेसखौ जोबजानो गिनानै आङो जफैदो फै एवहां जानानै दोनफिनगासिनो आरोना खोबना दोननि र' इखौ खोबना दोनथ'नोसै ना जिरायफैदो गसंबाय थानो हालाबा जिरायदो सेरा मेंबाय ये गोबाव नांखासिगोन दासो दै हरदों आङो मा दंमोन दहाय आपेल दोननाय आपेल जानाया जालायनोसै होमबालाय नुबाय नालाय संनाय जानाय भिडिअ'ल'सै दा आंनि भिडिअ'आ उपाय गैया जेरावबो थांनो मोनखाया नालाय खिन्थु साननैसोनि उनाव थांनांगौ जागोन आरोना हाबा दङ जोंहा लासै थांगोन ना लासै एकदमबारे लासै थांनांगोन आरो एख्लायबाय रुइबाय नै एकदम मोजां आलुआ जाबाय दे बांद्राय दैलाव लाव जानो बायो आं ना हरनोसै दाना हरजोब्बाय खोबना होनोसै ना ग्लब ग्लब गोदौबाय थाथोंसै ओंख्रिया गोदौबाय नै बरिया जाबाय गलापिया मेंदोनो बेनिखायनो जिरायना दं बियो रुमाव दानिया मेंग्रा जाबायना बियो बारा एसे खस्थ' खामानि मावनो हाला दसेनो मेङो मोनबाय ओंख्रिया गोदौबाय दं रानसिगोन नायहैनि आङो फै आं बेसे दोननांगौ बेसे मानांगौ रोङाना आं नायहैबाय दङ बारा रानबाथाय थोनाय नङाना रानबायानो नै
दुन्दिया फरा होनसै आं दे नैखिनिखौ दायो भाजायाव हो नोङो कबि भाजायाव टेस्टि मोनथारबाय नै दुन्दिया होनानै जाबायबा मा खांदो संख्रि एसे नांबावगौ गोथाव नुबाय नानि दुन्दिया होनानै जाबाय दे बरियानो र' नायबावनोसै नांबायना नाङाखै एबार जाखाथारबाय मोनदो बन्द' खालामसै आं दाना नोङो भाजाखौ एवदो गोथावनो दे जिरायदो थांनो होनबा दै एसे लोंनि र' गुसुखौनो मोनबाय दुन्दिया होबाय होथ'वाखै होजासिगोन माथो ओमफ्राय मालाय बेसे बुरजा होनो मोनबाय जोंनि इसोरबो नांगौ होजोबनांला जाबाय दे एसे फ्राम फ्राम बानायबावनि नांगोन ना होनो waktu di sana kamu mana manusia coba kamu senang kada मोनबायहाय लोगोफोर सानजौफुनि आं ओंख्रि संबाय हौवाया भाजा एवबाय मोनबाय सानजौफुनि गोथावथार नुबाय कबि भाजा कबिजों मटर